जि इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांनि मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। लोगोसे जाय बिथांमोना अरुणोदय स्किमाव दासिमबो बे आसाम गभर्नमेन्टनि अरुणोदय स्किमाव दासिमबो रां मोननो हायाखै, नोंथांमोननि थाखायबो मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव बे आपडेटफोरनि सायाव नायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो सावरायगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मस्ट ट्रेन्डिं बे स्किमानो जाहैबाय महिला उद्यमिता मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान। बे स्किमानो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो आसाम गभर्नमेन्टआ बिजनेस मावनो गिबियावनो 10,000 रां होगोन। लोगोसे नोंथाङा बे 10,000 रांजों नोंथाङा मोजाङै खामानि मावनानै देखायनो हायोब्ला आरो नेक्स्टआव नोंथाङा बेनिफ्राय गोबां रां मोननो थांगासिनो दं नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किम। नाथाय दासिमबो बे स्किमनि 10,000 रांखौ मोननो हायाखै। बे 10,000 रांनि सायाव आसामनि CMआ मोनसे स्टेटमेन्ट होदों, मोनसे आपडेट होदों। जोङो भिडिअनि जोबनायथिं बे आपडेटखौ नायगोन। बे 10,000 रांनि आसामनि CMआ हाबनायनि सोमोन्दै मा बाथ्रा बुंदों, जोङो बेनि आपडेटनि सायाव जोङो भिडिअनि जोबनायथिं नायगोन। गिबियावनो नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमाव जाय आइजोफोरा एप्लाइ खालामनानै दोनदों, नोंथाङा रां हाबिनि सिगां नोंथाङा मा मा खामानि मावनांगोन जोङो बेखौ नायग्रोगोन। राङाथ' नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन। गिबियावनो नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमाव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामदों, नोंथाङा रां हाबिनि सिगांनो नोंथाङा मोननैसो खामानि मावनानै लानांगोन। बे खामानियानो जाहैबाय गिबियावनो DBTआनो जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथाङा नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक दंना गैया नोंथाङा बेखौ चेक बानायनांगोन। लोगोसे नैबे DBT सिस्टेमा एक्टिभ थानांगोन। बे जुदि DBT सिस्टेमा एक्टिभ थाया अब्ला नोंथाङा बे महिला उद्यमिता स्किम बा नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जा बा स्टेट गभर्नमेन्टनि गुबुन गुबुन स्किमनि रांखौ नोंथाङा सोब्लाबो नोंथांनि बेंकसिम बे राङा फैनाय नङा। नोंथाङा थाबैनो बेखौ DBTखौ नोंथाङा चेक बानायनानै जुदि एक्टिभ गैया नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै नोंथाङा बेखौ एक्टिभ बानायनानै लानांगोन। लोगोसे जोङो दानिया सावरायगोन बे महिला उद्यमिता अभियान स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि दा दंफां गायनायनि मोनसे जाय बिथांमोना गोदान मेम्बार नोंथांमोननि थाखाय निउ रेजिस्टार आरो जाय बिथांमोना आगोलावनो दंफां गायनानै नोंथांमोना फटक आपल'ड बानायदोंमोन, नोंथांमोननि थाखाय रिनिउवेल खामानिया जाबाय दं, आपडेटनि खामानिया जाबाय दं। आङो बेनि सायावबो मोनसे भिडिअ बानायखानानै दोनदों। मस्ट इम्परटेन्ट बे गोनांथिथार जागोन नोंथांमोननि थाखाय। नोंथाङा आगष्टनि 1निफ्राय नोंथाङा 15 आगष्टहालागै नोंथाङा दंफांखौ गायनानै नोंथाङा बेयाव फटक आपल'ड खालामनो नांगोन। दा नोंथांनि रेजिस्टार खामानिया सोलिगासिनो दङ, रेजिस्टार आरो रिनिउवेलनि खामानिया सोलिगासिनो दं। नोंथाङा बेखौ थाबैनो मावनानै लाबानो जाबाय। आङो बेनि सायाव भिडिअ बानायखानानै दोनदोंमोन। लोगोसे नोंथाङा बेयाव रां मोननो थाखाय बे दंफां गायनायनि नोंथांनि डेटाखौ गभर्नमेन्टआ चेक बानायनाय जागोन। जुदि नोंथाङा बेयाव दंफां गायनानै आपल'ड खालामाखै अब्ला नोंथाङा बे रां मोननायाव प्रब्लेमाव गोलैनो हागौ। नोंथांमोना थाबैनो बे रेजिस्टार आरो रिनिउवेलनि खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय। लोगोसे नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमाव रां मोननो थाखाय नोंथाङा नोंथांनि सिबिल स्करखौ नोंथाङा चेक खालामना नायनांगोन। जुदि नोंथाङा बहाबाफोर नोंथाङा जुदि लन लानानै बेयाव नोंथाङा पेन्डिं खालामना दोनदों, रांखौ नोंथाङा सुख'वाखै, अब्ला नोंथाङा बे रांखौ सुख'नांगोन। नोंथांनि सिबिलखौ मोजां बानायनांगोन। नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमाव रां मोननो थाखाय बेखौ गभर्नमेन्टआ आगोल नटिसावनो लिरनानै होखादोंमोन। जुदि नोंथाङा लन डिफल्टार अब्ला नोंथाङा बे महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय रांखौ मोननो हानाय नङा। नोंथाङा थाबैनो बेफोर खामानिफोरखौ चेक बानायबानो जाबाय। आङो बे मोनथाम मस्ट इम्परटेन्ट नोंथांनि खामानिखौ खोथाहरनाय जाबाय। नोंथाङा थाबैनो दंफां गायनायनि बे खामानिखौ नोंथाङा थाबैनो रेजिस्टार रिनिउवेल बेखौ मावबानो जाबाय। लोगोसे DBTखौ चेक बानायबानो जाबाय। लोगोसे नोंथांनि लन सिबिलखौ नोंथाङा चेक खालामनानै नोंथाङा बेखौ थिक खालामनानै लाबानो जाबाय। दानिया जोङो नायदोनि आसामनि CMआ बे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किम आरो अरुणोदय जानो लागा आसामाव गोदान बे स्किमनि बागै मा बुंदों जोङो नायनानै लादिनि। অসমত আমি নতুন নতুন
ব্যৱস্থা কিছুমান সৃষ্টি কৰাৰ কাৰণে প্ৰচেষ্টা কৰি আছো। এই জিলা উপায়ুক্তৰ সন্মিলনখনত আমি কেনেকৈ যোৱা কিছুদিনত মই ঘোষণা কৰা আঁচনিবিলাক ৰূপায়ণ কৰিব পাৰোঁ, সফলভাৱে ৰূপায়ণ কৰিব পাৰোঁ। 2 অক্টোবৰৰ পৰা আমি বসুন্ধৰা 3 আৰম্ভ কৰিম। বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে এটা ডাঙৰ অভিযান আৰম্ভ হ'ব নৱেম্বৰ ডিচেম্বৰত। ইয়াৰ মাজত নিযুত মইনা আঁচনি আৰম্ভ হ'ব। ইয়াৰ মাজত মুখ্যমন্ত্ৰীৰ মহিলা উদ্যমিতা আঁচনিখন আৰম্ভ হ'ব। ইয়াৰ মাজত অৰুণোদয় 3.0 আমি নতুনকৈ আৰু বহুত হিতাধিকাৰীক লগত লৈ অৰুণোদয় আঁচনিখন সম্প্ৰসাৰণ কৰিব খুজিছোঁ। তাৰ বিষয়ে আমি আলোচনা কৰিলোঁ।